आइ गायदे माला फैनो नागिरदों नोङो दाव हायथुआ देलायलांबाय थांगासिनो र' आयै साननैसोनि उनाव तारमाने जोंफोर एसे बिजि दंथ'यो मिथिगौना आयै बिजि जोंफोर बिराद बापरे माथ' खामानि मावसिदोंलै एसेबां बिजि माइबासो मावगोन दे बेयो खामानि बादुलियानसो सोर मा बुंदो खोनादों र' आङो ओंखाम ओंख्रिनि खामानि नङालै बियो बेलेग खामानि बेलेग बहुद गिदिर खामानि मा मोनथियो नोंसोरो उनाव थांनानै मोजाङै फारि फारि खिन्थायगोन दे आङो ए औलै आयै बहुद महाभारत रामायण जागासिनो नों मिथिगौना ए महाभारत रामायणसो जागासिनो नामा औलै आयै दे आयै दोनथ'नाय माबा मेसेज फैबाय थादों र' सोरनिबा मेसेज फैगासिनो दायो फन हरगोन दे आङो सम मोनबा दे आइ मोजाङै थाबानो जाबाय नोंसोरो दे जागोन दे आयै नोंसोर जेबो सिन्था खालायनाङा जोंफोर मोजाङै थागासिनो दे ओमफ्राय खामानिफोरा जोब्बा थाब फै न'आव दे जागोन दे होमबा आयै दोनथ' दे होमबालाय ओरैबायदि खुसि आङो मा खालामसो जालायलांबाय आङो आं दिनै दा आंनि असलि रियेल मुंखौ खिन्थानो थाखाय आं बिराद एक्साइटेड जाना दङ फन खालायो र' बिनियाथ' माबा मबाइलाव रिसार्ज गैया गुबुननि मबाइलजोंसो आंखौ फन खालायो थै दा माला रायज्लायनो मोनगोन आङो नेरसोनजों आङो नेबाय थानो हाला रायज्लायनो लुबैसोबाय मा खालायनो दा नङाबा मबाइल मालिकखौ आङो मेसेज हरनि र' आंनियाथ' WhatsAppबो गैया WhatsAppखौ खुलिनानै बिबारनि फट'खौ प्रफाइलाव होनानै ओमफ्राय WhatsAppखौनो आनइनस्टल खालायखादों दखरा नङाबा माबा नेरसोन सनाया आंखौ भिडिअ कल खालायबाय थानो नागिरगोन ना बेनिखायनो बिदि खालायनांगौ जादों आरो आंहा उपाय गैया जियानो जाया मानो आं बेफोरबायदि नेबाय थानो हालाथ' आङो मबाइल मालिकनि एसएमएस हरनि र' ओइ मबाइल मालिक नोङो नेरसोन लाहानियाव थांनानै आंखौ फन खालायनो होनाय नेरसोनखौ हरदों र' नायनि जागोन दे र' आङो थांनि अब्लालाय नोङो दसे नेथ' 5 मिनिट नेरसोन लोङानि न' आरो जोंहानि न'आ नांजाबनाय 5 मिनिटबो नांबावासो र' आङो गाबज्रि हरनि दे जोंनिया गाबज्रि हरनाय दानो फन खालायो आंखौ दे मबाइल मालिक दे गाबज्रि हरदो दे र' गाबज्रि हरनि आयौ मबाइल मालिकआ मा एसे मोजां नुदों गारि थास' मोखाङा फन हरनो होलायदों दे होमबा गायदायाबो होलायदो नेरसोन जाना रायज्लायनाया र' हरनि र' हेलौ सना मा खालायदों आरो मानो एसेबां गोबाव फन हराखैमोन नोङो आंनो सना नोंथ' मोनथिखागौआनो आंनि मबाइलाव रिसार्ज गैया होननानै फैसा सोनो हायाखै होननानै मोनथिगौ मोनथिनायालाय थेवब्लाबोथ' नोङो मबाइल मालिकखौ बुंनानै फन खालायनो हायोना आङो खालामखासिगौमोन सना दसे उनाव ओमफ्राय माथो खालायदों आंखौ गोसोखाङाखै नामा नों एसेबो नोंखौ गोसोखाङा सोरखौथ' खांगोन देनाय आङो सना नोंनो बुंलाय आयौ आंनि सनाया ओमफ्राय सना आं नोंखौ जोबोद नायनो लुबैदोंमोनलै दिनै भिडिअ कल खालायनि सना आंलाय नोंखौ सिगांनो बुंखादोंमोन माथो आंनिया WhatsAppआ गाज्रि जादों होननानै मा दाबो मोजां जायाखै आरो दाबो फाहामाखै आरो नोङो आङो नायगौमोन ना नोंखौ नायनो लुबैसोदोंमोन गैया फाहामबाबो माबा मोजाङानो जाया होमबा सना लोगो हमगोन दे जोङो आं नोंखौ लोगो हमनो लुबैसोबाय लोगो हमनो माबा ओइ सना मोनसे खोथालै आङो नोंखौ लोगो हमनायनि सिगां माबा मोनसे बाथ्रा खिन्थागौमोनलै
मा बाथ्रा सना दे खिन्था आं खोनासंनो राजिखा खिन्थानोबो गियो माथो नोङो जुदि आंखौ ब्रेकआप खालायो अब्लालाय मा जागोन आं गियोलै माबा जेबो गिनाङालै सना दे मा बाथ्रा बुं सिगाङाव बुंगिनाय सना नोङो आंखौ जेरैबायदिबाबो मोजां मोनमारगोन ना माने आंखौ साइज गैयाबाबो गोसोमबाबो गुफुरबाबो मोजां मोनमारगोन ना नोङो मानो मोना सना मैयाल'सो बुंखांबाय माथो आङो सैमा बुन्दि मोखां अमा बुन्दि मोखां मावजि बुन्दि मोखांबाबो नोंखौ गोसोथोगोन होननायालाय आरो बुरै रागना थानायबाबो नोंखौनो हाबा खालायगोन होनना बुंनायालाय मैयाल'सो बुंखांबाय आरो बेफोरखौथ' बाद हो मोखांबाबो नोंखौनो गोसोथोबाय थागोन आं नोंखौनो जुलि लागोन बेफोरखौ बाद हो गोबोरखि मोखां बोरमा खि मोखां दाउखिलि मोखांबाबो नोंखौनो मोजां मोनगोन आं नोंखौनो जुलि लागोन नंमारगौना होमबा आं बाथ्राखौ बुंनानैसै आङो आंनि सैथो बाथ्राखौ आरो बेसेबां दिनथ' लाखिबाय थानो देनाय ना सानसेबाबोथ' मिथिखागोन ना आरो साननैसोनि उनाव नोंजों आङो खारसनहैसिगोनानो अ नंमारगौथ' आरो सना दे खिन्था दे माबा नेरसोनथिङा आंनि मुङा बिबारि नङा आंनि मुङा लाफाथिसो आंखौ गाज्रि मोननाङा दे सना थगायनायनि थाखाय सरि आइ एम भेरि सरि आरो माबा आं नोंनो दि फट' हरदोंमोन आं होननानै बियो आंनि फट' नङा बिबारिनिसो फट' सरि दे सना आङो बिबारि नङा बिबारि जानोसो रायज्लायफ्लादोंमोन सरि आङो लाफाथिसो है सना बिदिथ' थगायनाङा थेवब्लाबो दा थगायबाय जेबो नङा दे खिन्थानाथ' लाबायना दे जेबो नङा दे आंथ' दिनै मार मोजांसो मोनबाय नोङो दिनै सैथो बाथ्राखौ आंनि सिगाङाव खिन्थाना लाबाय आंनि सनाया एसेबां मोजां आंखौ थगायबाबो रागा जोंलायाखै माखौ रागा जोंनो आं बुंदोंना नोंखौ आङो मोख्रा मोखां मावजि बुन्दि मोखां सैमा बुन्दि मोखांबाबो हाबा खालायगोन होननानै माने जुलि लागोन होननानै माने आंनो नोंखौल' नांगौ नोंखौल' रावखौबो नाङा अब्लालाय जोंहा सना लोगो हमगोन दे लोगो हमलायलायसिगोन सियर लोगो हमथारगोन दैबा हागौबाथ' गाबोननो लोगो हमगोन मा गाबोन दिनैनो माने दानो लोगो हमगोन आं नोंखौ दिनै आरो गाबोनो हानाय नङा दे मानो होनबा आंहा मेकआपआ जोबना दङ मा मेकआपलै मा मेकआप माने आंहा लेकमि मेकआपआनो जोबना दङ र' आरो आंहा लिपस्टिकआबो जोबना दङ आरो काजलाबो जोबहां जाना दङ आरो माने ओरैनो आङो मेकआप लायो साननाङा आङो अबावबा बेरायनो थांबासो मेकआपखौ लायो आङो ओरैनोबाबो बांद्राय मेकआप लानाय सिख्लाफोरखौ सैथो मेगन थाइसेजोंबो नायनो हाया आङो बेनिखायनो आङो गामिफोराव थांबाथाय बा खाथि खालाफोराव अबावबा थांबाथाय फेरेन लाभलिनखौसो लालांखायोबो एख' मेकआप सेकआप लाया दा आरो गाबोन नोंखौ लोगो हमनायनि बाथ्रा दङना एसे मोजां नुनांगोन बेनिखायनो आरो दे होमबा सना जागोन दे समफोर लोगो हमगोन होमबा दा दोनथ'नोसै नै मबाइल मालिकआ लांनो फैबाय मबाइलखौ I love you too सना थारैनाबो मुंखौबो खिन्थाना लाबाय दा ओमफ्राय समफोर लोगो हमनो थांनोसै ओमफ्राय दोखो थाइगिर फिथाइ सिरिनाय होनोसै रखरा थारैनो गायदे आगै जोंफोरनि साननाया जाजोब्बाय जोङो देरहामारबाय बे कल रेकर्डखौ खोनाबाथ' आंखौ फोजोंसारा मोजां मोनफिनगोन आं मिथिगौ आरो नेरसोनाबो बे कल रेकर्डखौ खोनाबाथाय बियो आंखौ माबा गाज्रि सिख्ला साननाय नंला बेनिखायनो बिबारि आगै नोङो जेबो टेनसन खालायनांला दे आङो नोंखौबो मैया टेनसन खालायनाय नुदों दे खिन्थु माने लाखाथिया गावनि मुंखौ खिन्थाना लायाखैमोन ना बेनिखायनो एसे टेनसना एसे दंबावोमोन आरो ना ओमफ्राय दा दिनै गैला एसेबो टेनसन गैला टेनसन गैलाथ' आरो नोंहा नोंनि हौवाजों रायज्लायफिननो मोनसिगोन
गोसोथोलायनो मोनफिनलायसिगोन नंगौथ' आरो आंहाबो होनबा लैथोस्रिजों रायज्लायनो मोनलायसिगोन लैथोस्रिखौ गोसोथोनायनि चान्स मोनबावबाय याहु याहु I love you लैथोस्रि जेब्लासिम आं थांना दंना अब्लासिम आं नोंखौनो हास्थायबाय थागोन लागिबा नोङो आंनिखौ गिदिरानो जा बा उन्दैयानो जा गिदिर उन्दै जेबो फाराग गैया आंनि थाखाय लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालायथारदो सरि दे लोगोफोर दिनैनि भिडिअखौबो एसेयावनो फोजोबनाय जाबाय मानो होनबा आंहा दिनै सम गैया माने आङो सासे आब'जों हस्पिटालाव थांगोन आरोना भाङाघराव माने आब'हा एसे प्रब्लेम जादों आरोना ओमफ्राय आंबो हाथाइखौ दिन्थिना फैनोसै डक्टरनियाव दाखालि गोलैनायनिफ्रायनो आंनि हाथाया बिदिनो एसे दग जाना थाबाय आरोना लोगोफोर माने सम सम सानो नागिरो आरोना बेनिखायनो डक्टरनियाव देखायना फैखानोसै आंबो आरो गाबोनबो भिडिअ हगारनो हायाबो जानो हागौ दे लोगोफोर सम मोनाबो जानो हागौ गाबोनबो आङो मोनफैयाबो जानो हागौ माने आङो आलासिनावसो थानो सानदों आरोना जोंफोरो आरो जुदि एसे सम मोनोना एसे सम मोनबाबो आङो गुसुङैबाबो हगारथारगोन आरोना लोगोफोर दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो थेंक इउ